बिमा बिफानि अनगा रावबो बुजियाबो अनाबो। आयै, आंखौ निमाहा होदे। आं नोंखौ नागारनानै फैबाय आरो माथोबो होना फैयासै आङो। माथो खालामबावनो आरो, बाजैया आंखौ ओरैबायदि गोसोआव नांथाव नांथाव बाथ्रा बुंदों, दिनै आं फैनो गोनां जाबाय। आंनि बिहाव बिखुनजोफोराबोसो एसेबां गोसोआव नांथाव बाथ्रा बुंफेराखैमोन। बाजैया जेरैबायदि बुंदों। बाजैखौ हाबा खालामनायाव बिन्दास थाहैनो हागौमोन आङो। आंखौ रावबो जेबो बुंग्रा मानसियानो गैयामोन। दा बे बाजैखौ लाबोनाय लोगो लोगोनो न'आव थांबाबो सुखु गैया। एथ'ग्रा बाथ्रा बुंजायोना सोरबा? ओजोंबो हौवानि न'आव जेबो सान्थि मोना आङो। रावबोआनो मोजां नङालै बालनि, बिमा बिफानि अनगा रावबो अनखाया। आरो आंना हौवायाबोथ' जेबोखौनो केयार खालामा। दिनैहालागै आंखौ फनखौनो खालामाखै खेबसेबो, खेबसेबो खबरखौनो लायाखै। गावगायानो साला आंखौ खावना लांबा लांनानै दा आंखौ नांला जाबाय, आंखौ सैला जाबाय। थेवब्लाबो बाजैनि बायदि रावबो बुंफेराखैमोन एसेबां गोसोआव नांथाव नांथाव बाथ्रा। साला, आङो हौवानि न'आव सानसेबो थांला होननानैसो फैदोंमोन। दा आरो बिसानावनो थांनांसिगोन। उफाय गैया, आंहा जेबो राहा लामायानो गैला। हौवानि न'आव थाङाबा फाफि हौवाया खेबसेथ' खबर लानो हायो। ओजोंबो बिखुनजोआ आंखौ रायाबाबोथ' बदनाम खालामदोंना, आंखौ फन खालामनो होआखै होननानै। गावनि फिसाजो आलासि जानो थांनायाव फन खालामनो होयिनि बेसेबा दाय नांखादों। बेबो आं होगौमोनलै, दसे थानानै होनो नागिरदोंमोन। बा थानोनो हाया। जेनेबा गावनि फिसाजोआ बिस्व सुन्दरि एक्ट्रिस, लांगोन सोरबा खावनानै। गोसोआव नांथाव बाथ्रा बुङाबाबोथ' आंखौ बदनाम खालामदोंना, बेबोथ' गोसोआव नांथाव बाथ्राना। थेवब्लाबो आरो माथो खालामबावनो, हौवानि न'आबो आंनिनो न' नालाय, अबावथ' थांबावनो? न'आवबो होखारजाबाय बिबाजैजों। एसेबां अपमान खालामखांनायनि उनाव आङो बे न'आवलाय बोरै थाबावनो हानो? बेनिखायनो फैबाय। आरो सिख्ला टाइमावबो जायखौबा मोजां मोनदोंमोन, जायखौबा हास्थायदोंमोन, फाग्लि रखम मोजां मोनदोंमोन, मोनदिया साला फोजोंसारखौ। सोरबा बिबारि ना बिबारिखौसो गोसथोयो। बेसेथ' साफालै बे बिबारिया, नायगोन र' सानसेबाबो। आंनिख्रुइ साइस नंखाया बियो, आं मिथिगौ। नाथाय फोजोंसारा आंजों मा एलार्जि दङमोनबा, आंखौ इगनरल' खालामबाय थायोमोन। दाथ' हौवानि न'आव थांनो नागिरदों र', नाथाय आंहा थाइसेबो फैसायानो गैया। हौवानाव बिबा दा हौवायाबा हरगोन ना हरा? बिखुनजोमोनजों जाफानोबो बोरैबा मोनो, आलादा जाबायमोन नालाय। आरो बिखुनजोमोनजों जाफाबा आङो बिसोरनो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना होजोबनांगोन। माने बिखुनजोमोनजों जाफाबाबो बेसेबा खस्थ' आरो आंहा बेसेबा खामानि मावखानांगौ। थांसै र', थांग्रोना लानि जेखि जाया। राय खर'खौ माबा बेदरसो जानो लुबैलायबायलै। लोगोफोर, अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ हगारलायबाय, नोंथांमोना थांनानै नायलायदो। जाय जायबा नायाखै, नोंथांमोनाथ' गोबाङानो नायनो नायनो होननानै नेबाय थायो, नङा होमबा? बेनिखायनो लिंकखौ डिसक्रिपसनाव होलायबाय दे लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायहैलायदो। माने नोंथांमोननियाव सोरनिबा सोरनिबा नटिफिकेसन थाङानो, बेनिखायनो आङो भिडिअखौ हगारबा हगारबानो भिडिअनि गेजेरजों खिन्थानांगौ जायो आरो ना। मानो होनबा नोंथांमोना गोबाङानो नायनो नायनो होननानै नेबाय थायो आरो ना, आसा खालामबाय थायो। दाथ' जायबा नायनो नायनो होननानै नेबाय थायो, आसा खालामबाय थायो नायगोन होननानै, बिनियाव जुदि नटिफिकेसन थाङाबा माबासो खोथा जागोन देनाय। बेनिखायनो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जायो आरो ना लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे भिडिअनि गेजेराव खिन्थानायखाय। आरो सोरबा सोरबिथ' डिसक्रिपसनावबो नागिरना मोनानो आरो ना। अनसुलि आइ गदाय पार्ट 25 लिरना होबानो जाबाय, अब्लानो फैगोन लोगोफोर। भिडिअखौबो थाब थाब हगारनाय जाया नालाय, हगारनोबो हाया। अना खानानै नोंथांमोना नायनो नायनो होननानै नेबाय थायो आरो ना। आं आरो सानफ्रोमबो हगारनो हाया आरो ना लोगोफोर, सरि दे। अनसुलि आइ गदाय स्ट'रिखौ आङो हगारबा हगारबानो बिनि भिडिअनि गेजेराव खिन्थागोन आरो ना, नोंथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय। मानो होनबा नेबाय थाग्राफोराबो नुवा नालाय, नटिफिकेसन थाङा नालाय। माने थाङो थांनाया, माने गासैनियावबो थाङा आरो ना, सोरनिबा सोरनिबा थाङा। ए, जोंसि बाजैसो माथो। बाजै, नोंखौ आं फैया रखमसो सानदोंमोन, नाथाय नोङो दिनै फैबाय दे। फैदों हामदोंआनो दे। बाजै, नों मानो एथ'ग्राब गोबाव थानाय हा? मानो न'खौ गारना थांनायमोन? आयै आयै, जोंसि बाजै फैदों। ए बिहामजो, न'आव फैबाय नोङो? दे, आंलाय बेखौनो सानबायसो दङमोन, बिहामजोआबा न'आव फैमारगोन ना फैमारला होननानै। दिनैसो फैनाय नुनानै गोजोननाय मोनबाय आं। बेथो माजों सोरजों फैनाय नोङो बिहामजो? सोरजों फैखो? हारसिं नामा? औ आयै, आं हारसिंनो फैदों दे। हामदों दे बिहामजो, हामबाय। फैनायखाय जोबोद मोजां मोनमारबाय आं। एबारनिफ्राय थांबाबो एसेबां दिन थानांला दे बिहामजो, बेसेबा लांदांदां मोनो, जोंफोर मोनथिगौ ना। आबा गेबगाङा मोनथिदोंना नों न'आव फैनायखौ? ओहो आयै, मोनथियाखै, आं खिन्थायाखै। मानोथ' खिन्थायाखै? फनखौनो खालामलाबा बियो मालाय, आंखौ खबरखौनो लालाबा। मा, फन हराखै नोंखौ खेबसेबो बियो? ओहोलै आयै, आंखौ सैला खोनालै नोंसा फिसालाया। मानो सैया जानो बाजै, नोङो बेफोरबायदि न'आव थांना थाहैबालाय रागा जोंखागोन। दे जेखि जाया सिगां जा जाबाय जाबाय आरो नोङो थांना थाहैबावनांला दे बाजै। आरो आदाया फन हराखैबाबो नोंनो सिं जानानै हरदोब्रा, मालाबा मालाबा हरनांगौ, मालाबा सिंबो जानांगौ। औ बिहामजो, हाबा गेबगाङा हराबाबो नोंनो सिं जाना हरदो खेबसेखिनिखौ। नों खेबसे हरग्रोबानो बियो नोंनो हरबाय थागोन ना। ओमफ्राय आंनि फनखौ जुदि रिसिभ खालामाबा आयै? हा, मानो खालामा जानो, खालामगोन दे। जागोन दे होमबा आयै, आङो गेबगांखौ दायो फन खालामगोन। दे बिहामजो। ओमफ्राय बिहामजो, ओंखाम जाना फैदोंना फैयाखै? ओंखाम जाना फैयाखैबा आं खुरनोसै, आंहा मोनखाबाय ओंखाम ओंख्रि गासैबो। आंसो मोनथिगौ बेसेबा उखैना फैदों आङो। न'आवबो ओंखाम जानो नागिरबाय, ओंखाम जानो नागिरनायावनो बेसेबा बखिबायसो बाजैया। ओरैबायदि दुखु आंहा दिनै। ओंखाम जागोन दे आयै, आं ओंखाम उखैसोदों, ओंखाम जाना फैयाखै आं। दे जाफै, सबायजों ना गोरान संदों, बेनिफ्राय आलु फ्राय एवदों आं। खुरैनि र' आङो। आं बिहामजो, नोङो आथिं आखाइ सुहैथां। जागोन दे आयै। ए बाजै, थां आथिं आखाइ सुहैग्रो। जागोन दे गायदे। आंलाय सानदोंमोन बिसोरो आंखौ नुनानै मोखांफोरानो बुजुबना थागोन होननानै, नाथाय बेसेबा खुसिसो मोनदों माथो आं फैनायखाय। बाजैबासो एसेबांबो गाज्रि नंमारा दे बिसोरो। बिरदावा आंखौ दिनै फुङावनो फन हरनो होदोंमोन, आं जा बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन फुङावनो खिन्थानो होदोंमोन, नाथाय आङो दिनै फुङाव सिखारनोनो हायासै। मानोबा मैया हराव आङो उन्दुनो ओंखाराखैमोन, 2:30 बाजियालागै इन्सटाग्राम नायना दंमोन। ओमफ्राय दिनै 11 बाजियावसो सिखारबाय, आइजों दोखो रायजाबो बाला। सिखारनानै मोखां सुबाय, खिबाय, ओंखाम जाबाय, बिदियावनो गोबाव जाबाय। दानियाबा फन हरनोसै। मबाइलखौबो अफसो खालामना लादोंमोन आं। बिरदाव आंनो फनसो हरबाय थादोंमोन खोना, खिजानिबा गाज्रिसो मोनबाय खोना। अ हेल' बिरदाव। अबावथ' फुङावनो खिन्थाग्राया? दहायनिफ्राय फन हरगासिनो, सुइस अफसो माथो मबाइलालाय। मा जादों मिथिगौना बिरदाव? मानो होनबा आङो मैया हरनि 3 बाजियालागै इन्सटाग्राम नायबाय दङमोन, ओमफ्राय आं दिनै फुङावनो सिखारनो हायाखैसो, 11 बाजियावसो सिखारदों आं। आइदो दोखो रायजाबाय, ओमफ्राय सिखारनानै आरो दुगैबाय, ओंखाम जाबाय, बिदियावनो गोबाव जाबाय। 3 बाजियालागै थायो आरो नोङो? बिदिनो मालाबा मालाबा थायो। ओरैनोबालाय थाब उन्दुयो, 1टाफोरावनो उन्दुयो। मैया 3 जालायलांदों आरोना। मा, 1 बाजियाव उन्दुनायखौनो नोङो थाब उन्दुनाय होनना बुङो? औ, 1 बाजियाव उन्दुबानो आं थाब उन्दुनाय रखम मोनो, ओमफ्राय 3थासो जाबासो एसे गोबावै उन्दुनाय रखम मोनो। हे इसोर, आंथ' बेसेबा थाब उन्दुखायो, माने आंनि थाखाय 11थाबानो जोबोद गोबाव जानाय रखम मोनो। आं बांद्राय 10थाफोरावनो उन्दुयो, ओमफ्राय मालाबा 10:30, 11थाबो जायो मालाबा। 11थासिम थाबा आरो जोबोद गोबावै थानाय रखम मोनो आङो। आयु, खाम गैया होमबा नोङो? एफा थाब थाब उन्दुनो ओंखारो। औ, ओमफ्राय मा बुंनो नागिरदोंमोन नोङो, बुंदो। नोङो गाज्रि मोनगोन खोना आंखौ बुंबाथाय। जेबो गाज्रि मोना। माबा बुंनोबो लाजिलाय लाङोलै। बुंब्रा। माबा बिरदाव, आं नोंखौ जोबोद लाइक खालामो, नोंबा आंखौ लाइक खालामो ना खालामा? मा, नों आंखौ लाइक खालामारो सनिया? औ, आं नोंखौ लाइक खालाममारो बिरदाव, नाथाय नोंसो आंखौ लाइक खालामो ना खालामाथाय? खालामो, आंबो नोंखौ जोबोद लाइक खालामो सनिया। मा, नंमारगौ ना? औ, आंहाथ' गार्लफ्रेन्डबो गैखाया, नोंहासो दंना गैयाथाय बयफ्रेन्ड? गैया, दङमोन सिगाङो, एक्सफोर दङ, नाथाय आंहा दा बयफ्रेन्ड गैया, आं दा सिंगोलसो। मोजां अब्लालाय। होमबा नोंबो आंखौ लाइक खालामारो आरोना? औ। जेब्ला आं नोंखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन, अब्लानो आं नोंखौ जोबोद लाइक खालामखादोंमोन, आं नोंखौ खिन्थानोसो हायाखैमोन। आंबो नोंखौ नुखालिनो लाइक खालामखादों, आंबो खिन्थायाखैमोन आरो। अब्लालाय दिनैनिफ्राय आं नोंखौ बयफ्रेन्ड सानना लासिगोन, आरो नोंबो आंखौ गार्लफ्रेन्ड सानना लादो। जागोन दे। I love you Birdao. I love you too Sonia. आं सानाखैमोन नोंदि आंखौ मोजां मोनगोन होननानै, आं बेसेबा गिबायसो दंमोनसो। एथ'ग्रा समायना सिख्लाखौनो मोजां मोना जायो आरो आं ओरैनोबाबो सिंगोलैनो दंखायो। ओमफ्राय नोंखौ जुदि नोंसाइमोना बादा होयो आंखौ गोसथोनो? बादा होबालाय होबाय आरो आंखौ होनो हाखाया, आंनिसो गोसो नालाय, my life my चइस, नङा होमबा? नंगौ नंनाया, थेवब्लाबो। जेबो नङा, नोङो बेफोरखौ जेबो साननाङा। जेखिजाया जोंफोर सानैबो दिनै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जालायबाय। I'm happy. आङो नोंनि बायदिनो हेन्डसाम बयफ्रेन्ड नागिरगासिनो दङमोन, नाथाय मोनाखैमोन आङो। नंगौ नामा? औ, नंगौथ' आरो। माबा दे, होमबा जोंनिया दोनथ'नि नै, थास' मोखां आदाया फन खालामगासिनो। औ दे, दायो हरदे बेटाव, आं वेट खालामगोन। जागोन दे, बाय। Bye bye. Oh my God, oh my God, आं फोथायनो हायाखै, बिरदावा एक्सेप्ट खालामदों। एथ'ग्रा हेन्डसाम सेंग्रायानो आंखौ एक्सेप्ट खालाममारबाय। आं सानाखैमोन बिरदावादि एक्सेप्ट खालामगोन होननानै। नंमारगौ बिरदा। बेसेबा गिबायसो दङमोन आङो, मानो होनबा बे राहुलानो आंखौ रिजेक्ट खालामदोंबा, आरो बिरदावाथ' बे राहुलनिख्रुइ 10 गुन साफासिन, हेन्डसामसिन। आंलाय समायनायालाय जोबोद समायना, जोबोद बिउटिफुलखा आङो, आं मिन्थिगौ। थेवब्लाबो बै राहुला इगनर खालामनायनिफ्राय, रिजेक्ट खालामनायनिफ्राय आङो माने जोबोद गिग्रा जाबाय। नाथाय बिरदावा आंखौ दिनै लामारबाय, गार्लफ्रेन्ड बानायमारबाय। Oh my God, सिमां बायदिसो मोनबाय थादों।